दुलाराय बुहुम बिखायाव थानाय सुबुं माहारिफोरनि थाखाय दिनै बारग' एनडिएफबि जानानै जों दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। थांनाय 2019 नि जानुवारिनि लास्टआव जि सिबिआइ कर्टआ रन्जन दैमारि सारखौ मोनसे राय दान खालामदोंमोन, जेरावनिखि लाइफ इमप्रिजनमेन्ट बिथांखौ होदोंमोन। बे लवार कर्टनि जाजमेन्टखौ मानिनानै लानो हाया होननानै जों बै समाव आफाद थानाय समाव जों एनडिएफबिफ्रा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोरा कनभिक्ट खालामजाबाय लवार कर्टजों, बिथांमोननि केसखौ जोङो हाइकर्टआव एपिल हियारिं जोङो खालामफिनदोंमोन। आरो बेबायदिनो जुजियै एपिल हियारिं खालामनो जुजियै जोङो हाइकर्टआवबो एपिल हियारिंखौ मोननो हादोंमोन। आरो बिनि जाजमेन्टखौ जोङो गोलाव सम नेनानै थादोंमोन। दिनै माननीय हाइकर्टआ दिनै राय दान खालामबाय। रन्जन दैमारिखौ आकुबार रन्जन दैमारिजों जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ आकुबार लाइफ सेन्टेन्स होनानै जोबथेसालियावनो दोनफिननायनि मोनसे राय दान खालामबाय। बेखौ नुनानै जोङो समग्र रायजो राजाफ्रा हुमखिखांदों आरो दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। बे दुखु फोरमायनायखौ इच्छा खालामनो थाखाय आरो नुजासारहोनो थाखाय गाबोननि तारिखआव थामहिनबा 28 सेप्तेम्बर गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय समफोर 29 सेप्तेम्बरनि फुंनि 5 रिंगासिम जोङो बन्द डिक्लेयार खालामदों। आरो बेखौ जोङो दिनैनि तारिखआव एबा दायो जोङो रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होदों। आरो बे बन्दआव इडुकेसनेल इन्स्टिटिउट थामहिनबा फरायसालि एबा इडुकेसनजों लोब्बा थानाय इन्स्टिटिउटफोराल' खुला थानो मोनगोन होननानै जोङो फोसावदों। आरो फालांगियारि जेसेबां दङ राजा लामानिफ्राय लानानै जेसेबां बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय लानानै जेसेबांखिनि अफिसफोर दङ बे अफिसफोरखौबो जोङो बन्द दोननो थाखाय गाबोननि दिनाव बन्द लाखिनो थाखाय जोङो खावलायदों। आरो जोंनि दुखु फोरमायनाया जेन सारा पृथिबियाव नुजासारजायो। दिनै हाइकर्टआ रन्जन दैमारि सारनि केसखौ जाजमेन्ट होनायनि आन्दोआव मा दङ जोङो प्रका खालामनानै बुंनो इच्छा खालामाखै। नाथाय जोंनि एडभकेट एबा वकिला बुंनाय बायदियै फोरमायनाय बायदियै हाइकर्टआ जेबो रन्जन दैमारिखौ कनभिक्ट खालामथावना जेबो एभिडेन्स मोनाखैमोन। थेवब्लाबो हाइकर्टआ मानि जाहोनाव रन्जन दैमारिखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव लाइफ सेन्टेन्स होनानै दोनफैखो बेखौ नुनानै जोङो समखिखांदों आरो जोंखौ नासयदों, सोबख'दों आरो मनग्लबनो नाजादों। दिनैनि तारिखआव बियो फोरमान जादों। गाबोननि तारिखआव बारग' एनडिएफबि जानानै जि बन्द डिक्लेयार खालामदों बे बन्द डिक्लेयारेसनखौ बनसु, बेजोंनो लोगोसे बर' वुमेन जास्टिस फ्राम, लोगोसे SIPR, लोगोसे BPCPI बे मोनब्रै आफादा जोंखौ मदद खालामदों। आरो बे मोनबा आफादजों लोगो नांनानै गाबोननि बन्दखौ जोङो डिक्लेयार होदों। आसा खालामदों बे बन्दखौ गासैबो मान सन्मान होलायनानै गासैबो जेन मानिलायगोन। आरो जों जिबायदि हास्थायदों गासैबो फालांगियारिनिफ्राय लानानै अफिस एबा राजा लामा एबा हान्था मेला गासैबो जेन बन्द थागोन होननानै जोंनि खावलायनायखौ नाजावनानै लागोन होननानै जोङो फोसावनाय जाबाय। थारैनो दिनैनि साना जोंनि थाखाय गोबां दुखुनांथावना सान। मानो होननानै बुङोब्ला दिनै गुवाहाटी हाइकर्टआ रन्जन दैमारिजों लोगोसे आकुबार आरो 6 जन एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै मोनसे राय फोसावबाय। बे फोसावनायखौ लानानै दिनै एक्स एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों। आरो दुखु मोननायनि माखासे जाहोनफोर जोंहा दङ। खारन जोङो 2013 मायथाइयाव फर्मेल सिजफायाराव फैनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो मोनसे सुक्तिनि बेलायाव जों सावरायगासिनो दङमोन, मोनसे मोजां गोरोबथा खालामनो जोङो सावरायगासिनो दंमोन। नाथाय माखासे सम बारलांनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनि मेगनजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एकर्डआ जोंनि गेजेराव जानानै थांबाय। आरो बे गोरोबथायाव रन्जन दैमारिखौबो लानानै थांनानै बिनि सागानगिरि खालामहैबाय भारत सरकार आरो आसाम सरकारा। दा बेबायदि जानायनि उनावबो दिनै बिथांखौ आकुबार गुवाहाटी हाइकर्टआ जोबथेसालियाव जिउ जोबजासिम थानांगौ होननानै फोसावफिननायखौ लानानै जोङो बारग' एनडिएफबिफ्रा गोबां दुखु मोनदों। आरो बे दुखु मोननायखौ जोङो दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोरमायनो हास्थायदों। आरो बे जोंनि जि समायसा जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननो नागिरनाय जि मोनसे जोंखौ नासयनाय, बे नासयनायनिफ्राय उदां जानांगौ, बे नासयनायनिफ्राय बारग'थारनांगौ जेरैखि जाया बर' माहारिया, बेखौ दिनै एक्स एनडिएफबिआ बुजि मोनदों। आरो बेखौ बुजि मोननानै जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खावलायनो हास्थायदों। दिनै बिटिआर
गोरोबथायाव जेसेबांखिनि सिगनेटरिफोर दङ साफ्रोम सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव अमित शाहखौ खनसे लोगो हमनांगौ आरो जाय सिगनेटरिया दिनै जेलाव दङ जाय सिगनेटरिनि लोगोफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय मोजां मोनसे इनिशिएटिभ लानानै खामानि मावनांगौ होननानै जों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो हास्थायदों जों मोनथिनाय माखासे समफोरनि सिगांनो सासे बिटिआरनि सिगनेटरिया जोंखौ बुंनायमोन जे आङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायबाय जे दिनै जोंनि लोगो सिगनेटरि जायहा जोंजों लोगोसे दिल्लीयाव एखेलगे बिटिआरआव साइन खालामफानायमोन बे बेक्तिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बे बेक्तिखौ उदां खालामनो थाखाय जों मोनसे खामानि मावनो हायो जों गासै सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव थांनानै अमित शाहखौ जों बुंहैनो हायो नोंथांजों एखेलगे टेबोलाव जिरायनाय 27 जानुवारि 2020आव खालामनाय जोंनि लोगो सिगनेटरिया दिनैबो जेलाव दङ बिथांखौ नोंथाङा उदां खालामनांगौ एकमात्र शान्तिनि खाथिराव होननानै बे मिहिनेश्वर आदा बिथाङा जोंनो फोरमायदोंमोन बेबायदि फर्मुलाजों जों खामानि मावनो प्रमद बर' बिथांनो आं आइडिया होदोंमोन नाथाय दिनैसिम बिथाङा जेबो खालामाखै होननानै जोंनो फोरमायदों आरो जों सम बारलांनायजों लोगोसे नुदों गोबां मिडियाफोराव बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंसोदों दिनै जोङो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों आंनि खामानि मावनाय मावैखौ दिनै आं बुंनानै माने फोरमायजोबनो हानाय नङा खिन्थु इसोरा नुगासिनो दङ बेसांखिनि बिथाङा माने बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुदों बेवहाय दिनैनि तारिखाव जोङो गुरैयै खावलायनो हास्थायदों जों नुबोबाय जोंनि गेजेराव गोबांथार गावजों गाव बुखिलायबाय थानानै जोंहा जेबो जाया जोङो बुहुमनि गेजेराव जों मोजोमसेल' जों बर'फ्रा आरो बिनि गेजेरावनो जोङो गावस्रा गावस्रि जाबावोबा गावजों गाव जुदि बुखिलायबाय थायोबा जोंनि समायसाफोरा जोबनाय नङा दिनै जोंहा जिबायदि पलिटिकेलि क्राइसिस जानो थांगासिनो दङ जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै सिगनेसारनि उनावबो माने अयनाय भाबै जेलाव थानांगासिनो दङ बेबायदि समस्याया जोंनिफ्राय जोबनानै फैनाय नङा बेवहाय जोङो गुरैयै आखाइ गबजबनानै खावलायदों बिटिआरनि सिगनेटरिफोर दिनै साफ्रोमबो ज' जानांगौ नोंथांमोनजों लोगोसे साइन खालामफानाय सिगनेटरिखौ उदां खालामनो थाखाय नोंथांमोना दिल्लीयाव थाबैनो थांनानै अमित शाहजों सावरायनांगौ आरो जेरैखि जाया हाइकर्टआ जि माने जाजमेन्ट होदों बे जाजमेन्टनिफ्राय लाइफ मोनसे सेन्टेन्सनिफ्राय अर्थात जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय बिथांखौ उदां खालामनानै लाबोनांगौ होननानै जोङो खावलायगोन आरो बे मोनसे लामाखौ जोङो गोरलै नुदों बेवहाय जोङो खावलायदों दिनैनि जोङो गोबां बाथ्राफोरखौ जोङो बेजों बे बाथ्रा दान्थेलायबाय थाबा जोंनि समस्याया दिनै जोबनाय नङा जायफोरा जोबथेसालियाव दङ NDBS-नि गोबां दावहारु लोगोफोर दङ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोबथेसालियाव आरो थाफाफिननांगौ होननानै दिनै जि फोसावजाबाय बे समस्या दिनै समस्यायैनो थाबाय थागोन बेवहाय बे समस्याखौ दिनै समाधान खालामनो थाखाय आं अननानै गुरैयै खावलायदों जेसेबांखिनि सिगनेटरि दङ NDBS-निफ्राय सावरायग्रा सार UBPO-निफ्राय मिहिनेश्वर आदा NDBP प्रग्रेसिभनिफ्राय गोबिन्द बसुमतारी सार धीरेन बर' सार दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लरेन्स इस्लारि सार आरो प्रमद बर' बिटिआरनि चिफ नोंथांमोना साफ्रोमबो ज' जानांगौ खौसे जानानै थाबैनो नोंथांमोना दिल्लीयाव थांनानै बे जेंनानि सायाव सावरायनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनांगौ आरो बेखौ जुदि नोंथांमोना सम बारहोयोब्ला गोबाव खालामोब्ला जों जिखौ रिक्वेस्ट खालामदों बिनि सायाव जुदि खामानि मावाब्ला बिनि फिथाइखौ खिन्थु नोंथांमोना समजों लोगोसे नुलांबाय थागोन बेवहाय अननानै खावलायदों दिनै लामाखौ साफ्रोम बर' रायजो राजाफोराबो दिनै नुगासिनो दङ मा लामाजों दिनै गोरलै खामानि मावोबा जोंनि जेंनाफोरा जोबनानै फैगोन बेवहाय रायजोनि जि डिमान्ड रायजोफ्रा जिखौ मावजानो लुबैदों गोरोबथा समाव जेरैहाय ज' थांदोंमोन माखासेफोरा उनाव मोनफैदों थेवब्लाबो लाबोदों माखासेया दिनै जेलाव दंमोन अब्लाबो लानानै थांदों साइन खालामहैदों दिनै थिग बेबायदिनो एखे मोनसे गोरोबलायनायखौ लानानै दिनैबो नोंथांमोना दिल्लीयाव थांनांगौ आरो जोंनि बे समस्या जोंनि दैदेनगिरिफोरखौ बरननायनि बिनि सायाव नोंथांमोना खामानि मावनांगौ होननानै जों XNDP-आ जों खावलायदों बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन